Chicken dragon naan, nebe naan, dragon juicy, nih. Oke, Raja, राम्रो दिनु ल. Chicken chow mein बनाइदां लोगोफोर chicken chow mein. Nebe bedor होनसै. मा राजा? राम्रो छ? ल. Chicken chow mein बनाइदां लोगोफोर. Mana भिडियोखौ नायलांबाय था आरो भिडियोखौ साबस्क्राइब खालाम सोरबाफोर लोगोफोर सौग्राव बायदोंबा. Ada tambah lah. Oh, kamu suka nih. Masih betul saya dulu. Nah, di paling betul sudah. Di mana ya, Bro? यो चिकन चाउमिन दाजुले हान्दैछ मजाले लाउँदैछ यो टमेटो केचप त्यहाँबाट सोया सस त्यहाँबाट निमक हाल्यो आजिनामोटो त्यहाँबाट यो भुइँसीको मासु यो दाजु त्यो बनाउने सब्जी बनाउने यो कैलाश दा तन्दुरी मास्टर हो यो जाडो लागेछ अरे अलिअलि त्यही भएर आगो थापिरहेछ पानी परिरहेको थियो बिहानदेखि दाजु जिउ पनि बेसी छैन नि त हल्का छ त्यही भएर उसलाई जाडो लागिरहेछ त्यही भएर आगो तापिरहेछ म तन्दुरीमा नायलाम गारे लोगोफोर चिकेन चाव mein बानायखांबाय आङो नै जाबायानो स' लोगोफोर नै जोंना मैसो बेदरा मोनबाय बेसेबांमोनलाय बे बाहागि मैसो बेदरना प्लेटआव औ 200 बानायनाया नै 200नि बेसेबां गोबां मोनजायो नै जोंनियाव जोंनि जायगायाव नुबाय बेसेबां गोबां मोनजायो जों 200नि आरो ड्रागन चिकेन ग्रेभि बानायबाय बरिया जाबाय नै नुबाय औ माय गड नुबाय नै जोंना मैसो प्लेट मोननै अन्नानै नायलांबाय था भिडियोखौ मैसो बेदर नामा मैसो बेदर नै रायजोफोर जाथावथाव सेक्सिल' बानायखाबाय औ माय गड बेसेबां जाखोलै नाइस लोगोफोर बोरै बानायो सेक्सिल' बानायखाबाय लकेसना जाहैबाय सापागुरि ड्रागन दाबा खाथियाव जोंना चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय सापागुरिनि दाबा खाथियाव दाबायावनो आरो जागासिनो गरम मस्ला चिकेन चाउमिनाबो जाबाय लोगोफोर नायलाय चिकेन चाउमिन बियो हनै जोंना ओइ थुलुंगा भयो भयो लिएर जा यो चाउमिनलाई सिधो गारिया नुबाय लाइन मोनालायबाय नालाय लाइन नेसनेल खाथिना जोंना बरिया गारि खारखायो मावसुदे बुलायबाय नै जों एबोनो जों दा थांखु लायनो नागिरदों लोगोफोर थांखु बाव जानो औ नै फ्रेन्स खाथियावनो नै बिथाङा माबानि रौमारिनि बैखौल' गारि गंसे फैबावलै बारस'नाय नंला आयौ गिनांगौ जिबायदि दामफोर गिदिरसोनो गारिजों गारि लोगोफोर बैयावनो थांगोन जोङो बै दाबा गारि नै हाब जोबनो थाङा
माला बारस'नो हाबावगोनलै आंलाय गावखौनो गाव बेंगलरखौ बेरायनाय बायदि सोंबाय माथो फैबावबायनो जालालै सयथिबो मा जागोन नंगौलै बाव बारस'नो हागोन ना हालालै